दिनै फोसावनाय जाबाय साहित्य एकाडेमी बान्था 2025 मोन 14 रावाव साहित्य एकाडेमी बान्था फोसावनाय जादों। दिनै फोसावनाय जादों साहित्य एकाडेमी बान्था 2025 आरो गासै मोन 24 रावाव साहित्य एकाडेमी बान्था फोसावनाय जादों। सहायसुलि ब्रह्मनो साहित्य एकाडेमी बान्था 2025 आरो दोंनै लामा मोनसे गाथोन सल'मानि थाखाय बान्थाखौ मोननो हादों। सहायसुलि ब्रह्मआ साहित्य एकाडेमी बान्था देरहादों। क'क्राझार जिल्लानि हगमा बिल ओनसोलनि गुवाबारि गामियाव सहायसुलि ब्रह्मनि फोसावबाय साहित्य एकाडेमी बान्था 2025 मोन 24 रावाव साहित्य एकाडेमी बान्थाखौ फोसावनाय जादों। सहायसुलि ब्रह्मनो साहित्य एकाडेमी बान्था 2025 खौ होनाय जाबाय। दोंनै लामा मोनसे गाथोन सल'मानि थाखाय बान्थाखौ मोननो हादों सहायसुलि ब्रह्मआ। सहायसुलि ब्रह्मनो साहित्य एकाडेमी बान्था 2025।